খরকসা রোগী সিরিয়াস ন আথবলা পিএসসি যিনি রামপদ জমাতিয়া মন্ত্রিनि लामा नायबायदि बायटिके अबस्था हाया आरो बिसिङो बने डेभलपमेन्ट नोंखा नायबायदि न बिसिं मानसि स्ट्रीट लाइट कायजा बतै मोनसा खायमेयाखौ जोंनि त्रिपुरा हास्टेनि जोंनि बुकुं बाराद फाराव गाहामखे नायबायदि स्ट्रीट लाइट सि जे बीजेपी नेता खायनायनि न बिसिङो केसि स्ट्रीट लाइट खायजा गाहाम के नायबायदि इहि भिडिअ मामप्लि काहा के नायबायदि हाके बुजिना बायदि न बिसिङो से स्ट्रीट लाइट बेरं ना बायसिबो नेता हि उन्नतिनि बाङिले तै सावानि तै खायनि थांबायलिया शुद्ध पार्सनल व्यक्तिगत से लावै दंबायसिबो लामाबो एकदम हाइया लामाव से रोगी रग थै मा पाइबेने लहा लामा हायानि बाङै लामा बाहायबो बन एलाकाव से लामा हारामाया बन नखला बने नगाना गिदिने न से ठिकाना खायमेया बह सबानो उन्नति खायमानायबा अमका सय रामपदनि एलाका तै नगाना आथरब्ला तै जलमा एडिसि विलेज एकदम गान्दा आरस बद ठिकाना खायमे आरो बिसिङो जोंनि एडिसि हाफां नि तै दुलमुंबाय तमा उन्नति खायजाखा न साइखला रनाय